लामसोगो जतो खाजाने ताहोते बुकुक संग्रहनो समूह चैनल तिनिके तुई भेजोगा तग याथेक बुकुर ताई मुया बाके संजाना हानाय नाहादि याथेक बुकुर तारपरे के मुया वाथै मुया एकदम कठकै साना हानाय वाथै मुया बाय फाइटिं कान भिडियो पायसाक नरक नाय तंदिं के नरक नुगुइ मानाना के नाहादि आंगरो जतो न तग याथेक बुकुर परिष्कार काय साइबायै खुबायै याकुं रक तग याकुं रक खुबायै ताई तग बुकुरंनि जतो बुखुमरो परिष्कार खाय काहाम काय सुई कायसा कारायाव खाय रखा इनके आलू बुकिसा रखा मुया बो रखा जतन एकलगे इनके कासा समा जाना हानाय अरबो मसो खुलजाग रखा हासिं मसो रिसुम तारपरे पियाज थाइटाम हुली रखा एकदम ग्रेवी खायना हानाय इनके अपने यागुलो इनके नाहादि सम रनाय ताबुक इनके मुइबो गोबांबा सम 2 चामच कुपलुं खाय रखा ताकि सारि रुवानो आमन परे हंके रबाय मान परे के ताबो सटी ब कुपलुं खायरि रेखा सते 1 चामच एकदम कुपलुं खायरि रेखा आमन परे हंके ताबो जीरा पाउडर रेनाय जीरा पाउडर पर रखा कुपलुं खायनो कारण मुइ बांगो अपन बागै हंके आम परे खायनो मसो yok jangnai मसो गुरि गथै आबनो रै रेखा किसा आमन परे हंके ताबो हंके दयना पाउडर बो किसा रि रेखा 1 चामच दयना पाउडर माइमाने यागुलो हंके काश्मीरी मसो गुरि रेखा किसा काला रंगनानि बागै हंके आम सोनरनाय ताबो हंके थग रुइनाय बनो मिक्स खायनाय ता हंके आं थग रै रेखा थग रुइनाय ताबो आसग्रना नांगे थग कारण तग बुकुर हंके थग नंखराबन बागै के थग कम नरखा हंके साकानि मस्ला रनो सगां पुला थग बाय बुलखा आमन परेखे मिक्स खायका गांखा याग लुमना किरिवेमते काजा समावो गांखा सब समयनो आनलगि संनो मांनो आं सापिग्रुवो ता आंखाय हायाके बयाग बाय सापिगि आंखाय बकरिफोरखो आं काथि बायसे खायो आनि याग बेलायनो लुमनानि कलायाबन बागैन हादि मिक्स खायना बायखे जतनो एकदम मटम जिब जिब बंगै तंखा आंखाय ताबो हर बक्स साइरि सेनाय जतनो मिक्स खायबायके एकदम कठगो बाहायके गे मुया बो बेलायनो थगो मते तक बुकुराव बाय संगि जाखा आंखाय बेलायनो कठग मुया कम हाय हनै ते किसा मुया रि फिका सापिक बाय माने यागुलो ता आंके ताबो पुइला बक्स हामाने यागुलो आं एकबार कलै रि रेनाय कलै बनो बतै रक्ति खलायना ता जेफ्रोपानो एकबार कलै रेना नांगो के खामै थानायसे बतै नंखर गला आबन बाय कलै रे खांगांके बतै रक नंखरनाय ताबो के हानो हाय कलै बनो खलबै रि रेनाय ता खलबैरि खुलगै नायखे हंके नाहादि बतै नंखरका हंके मुया रगो मुनानि बागै मुया रग केसेबनाय हंके ताय एकदम थग रग नंखरनाय तग बुकुर रंनिबो नाहादि बतै नंखरका बनो अमबायनो मुफुनाय आंते कोनो बतै रिया हनै वानसुका अमबायनो गोरान के फोरानाय संजानाय हंके ता कलै रुइ ताइसा खलबैरि खांके जते बतै नंखरनाय आबो हायके नाहादि एकदम मटम जिब जिब बंगै तंखा मुइ तो हंके ताबो हायनो हाय बनो खलबैरि रिफिनाय खलबैरि मायागुलो खुलगै नायफिउका हंके नाहादि बतै बसक गोबां मा नंखरका हंके अबनो खलबो खायनो मुफुनाय ता एकदम मुया रक तो मुनि तंखा कारण वाथै मुया मुनानि कलाय आबन बागै के बेलायनो अमो हायके मांस रक बाय जाखा हंके बेलायनो थगोता गे कायसा कयमुं नरकनि थानि नरक जदिनो आनि चेनेल कटालंगै तंखा हंके नर आनि चेनेल नो सब्सक्राइब खायरि दि ताय आनि भिडियो नो लाइक दि ताय शेयर खायदि नंनि फ्रेंड्स ताय फैमिली रंनो नरकनि हामजों आं बेलायनो नांगो जोंनो हामबाय गेते नरानो कमेन्ट बो सैदि नरक बोदां हाय तग याथेक तग बुकुरक थगजाक आब कमेन्ट सैदि तग याथेक तग बुकुर तो मस्तें जाखाय बासनो थगो के नरक नां मस्तें रबो जाखा के फुनुगानो के नाहादि आंगबो हायके न जतनो बतै रानि हायके कल खलबो खायै के मुइ मुनैसे फायके अब मुनैसे थांगा एकदम ताइ साब बतैनो फोरान खिबनाय ताइ कुनु बतै रिया बायनो मुफुनाय बिनि थग रक बायनो मुफुनाय हनै वानसुका एकदम मुनैनो थां तंखा तामखौ बतैनो गोरान के फोराननाय ते एकदम ग्रेवी खायनाय अब हायके न कलै ताइसा खलबैरि रिफिनाय हायनो हाय खलबै कलै हायनो हाय खुलगै बो कलनाय नाहादि खुलु कल माने यागुलो एकदम ड्राइंगै थांगा हरबो अफ खलाय रेखा एकदम कथग अब हायके बेलायनो थगम तग बुकुर बाय तग याथेक songmani बुजि मांखाना मुया रै songmano गे तिनिन बागै सगनो।